गोजोन फुं रजनी बयनोबो गाहाम हामलायना नोंथांमोननि सेराव फिन लाबोबाय बर' रादाब। दिनैनि सोलिफु दुंबुर खौरांफोरखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। मुंदांखा भारतीय क्रिकेटार एम.एस. धनीनि बिमा बिफाया कर'ना पजिटिभ जादों। रांचीनि देहा फाहामसालियाव थिसनबाय। बिमा बिफानि कर'ना मोननायनि उनावनो रांचीनि पल सुपार स्पेशियलिस्ट हस्पिटालाव थिसननाय जायो। दासान्दि धनीया IPL गेलेगासिनो दं। देहा फाहामसालिनि बिबानगिरिया फोरमायोदि धनीनि बिमा बिफानि हालोदा दा मोजाङैनो दं। अक्सिजेननि लेभेलआ मोजाङैनो दं। डाक्टारफ्रा आसा खालामदों दि साननैसोनि गेजेरावनो बिथांमोननि देहाया मोजां जागोन आरो गोसारनायनिफ्राय रैखाथि मोनगोन होनना। दुखुनि खौरां, असमिया मेथाइ मुलुगनि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि पिटाली दासआ बे बुहुमाव गैलिया। मैया मोनाबिलि 7:05 रिंगासोआव बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लालांबाय। खौरांनि बायदिब्ला बिथांजोआ कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै कालापाहाड़ कभिड हस्पिटालाव रुंसारि जायो। बिथांजोआ जोबथा खेब 14 एप्रिलाव गुवाहाटीआव खुंनाय आसुनि बैसागुआव मेथाइ रोजाबदोंमोन। बिनि उनाव 15 एप्रिलाव लोमजाना फाहामसालियाव थिसनो। बिथांजोनि हरखाब रुंसारि जानायाव रायजोआव दुखुनि साया गोग्लैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिदों। काजलगाव दख'रा एबसु, चिरां जिल्ला एबसु आरो काजलगाव दालाइ एबसुआ जथायै कभिड-19नि नेमखान्थिखौ मानिनानै खुंगा थामथि रंजालि बैसागो फोरबो फालिदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। अदालगुरियाव मासे सैमा फाग्लानि अत्याचाराव सा 30निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। अदालगुरि सोहोरनिफ्राय खालाइगाव इख्राबारि रौतासिम मासे सैमा फाग्लानि उदखाराव गोबां सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला सा 23 सुबुंफोरा जोबोद गाज्रि अरजाना जोखोम जादों आरो सा 7 सुबुङा एसेल' जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि सैमा फाग्लाया दासिमबो रौता ओनसोलनि साखाथियावनो बेरायगासिनो होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। आसामाव कर'ना भाइरासनि थासारिया गिख्रंथाव जायोब्ला मेट्रिक आरो OHS आनजादखौ दोनथ'नाय जागोन होनना सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। रायजोआव थाबैनो 2 कौटि कर'ना भेक्सिन फैगोन। बे बाथ्राखौ बुंदों सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बुधबारखालि सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान आरो जिल्ला खुंथायनि सायाव गोनांथार जथुम्मा जानानै थाङो। बे जथुम्मानि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव मन्थ्रि बिथाङा बुङो दि 2 कौटि भेक्सिन अर्डार खालामगोन। थांनाय मोनाबिलियाव 1 कौटि अर्डार खालामबाय। 1 कौटिखौ गाबोन अर्डार खालामगोन। आसाम आर'ग्य फान्डआव रायजोनि 116 कौटि रां दं। गासै मिलायना 118 कौटिनिबो बांसिन दं। बे रांखौ भेक्सिन लाबोनायाव बाहायनाय जागोन। मन्थ्रि बिथाङा बुंबावो दि कामरुप मेट्र'नि मुलुगसोलोंसालि, फरायसालि गासैबो बन्द जागोन। गुबुन रायजोनिफ्राय फैयोब्ला 7 सान हम क्वारेन्टाइन थानो नांगोन। कर'ना स्क्रिनिं सेन्टारखौ 60था बांहोनाय जाबाय। गावारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथायनि खाबु मोननाय नङा। 18 निफ्राय 45 बोसोरनि गासैनोबो बेसेन नाङै कर'ना भेक्सिन होनाय जागोन। 2 मेसिम जों थासारिखौ नायबिजिरनाय जागोन। कभिडनि थासारिया गिख्रंथाव जायोब्ला मेट्रिक आरो गोजौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जागोन होननानैबो मन्थ्रि बिथाङा बुंदों। अक्सिजेन टेंकआ लिक जानानै सा 22 बेरामि सुबुंनि जिउ खहा जायो। हादोराव अक्सिजेननि आंखाल जानायनि गेजेरावनो महाराष्ट्रनि नासिकआव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। बुधबारखालि नासिकआव थानाय जाकिर हुसेन फाहामसालियाव अक्सिजेन टेंकआ लिक जानायाव हालाय-हाफाय थासारि सोमजियो। बे दुखुनांथाव जाथायाव जिउ गोमायो सा 22 बेरामि सुबुंफोरा। खुंथायआ मिथिहोनाय बायदिब्ला टेंक लिक जानायनि जाहोनाव अक्सिजेननि जगायनाया बन्द जालाङो, जायनि जाहोनाव भेन्टिलेटराव थानाय बेरामिफोरा जिउ गोमायो। दासान्दि प्रशासनआ बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। जाथाया जानाय समाव फाहामसालियाव सा 177 बेरामिफोरा फाहामथाय लाना दंमोन। गुबुन फारसे फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरखौ जाथायनि उनाव गुबुन गंसे फाहामसालियाव लांनाय जादों। बे दुखुनांथाव जाथायनि सायाव रायजोनि सावस्रि मन्थ्रि राकेश टिप्पीआ थासारिखौ नायदिंहैनायजों लोगोसे लिकेजखौ होबथानाय जाबाय होननानैबो मिथिहोयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लायाव गोदानै सा 10 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत हादरनि गेजेराव कभिड-19 जों साग्लोबजानानै हाजार सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। बे एखे रोखोमैनो आसामावबो कभिड-19 जों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया खम नंलिया। बाक्सा जिल्लायाव बुधबारखालि कभिड-19नि टेस्ट खालामखांनायनि उनावनो सा 10 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होनना सावस्रि बिफाननिफ्राय फोरमायहरदों। बेखौ लानानै बाक्सा जिल्लायाव दासिम सा 46 सुबुङा कभिड-19 पजिटिभजों
साग्लोबजानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नुनो हानाय बायदि। गोजोन्थों।